बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 8 फेब्रुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो फिन आंनि फारसेथिंजायनिफ्राय गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बरा लिरथिखौ दैथायहर, लोगोसेनो अनसायलांबाय था। गहपुरनि दिपेन कुमार बसुमतारीनि खुसिनि इसाराया, बाक्सानि सबिराम बसुमतारीनि जिउखौ आबुं खालामो, बाक्सानि अनजालि स्वर्गियारिनि फागुन नों दान्दिसे नेथ', मोगथां बसुमतारीनि दुब्रि हाग्रानि निहिरजों, चिरांनि पुजा बड'सानि रजे नों आंनि, देरहासार ब्रह्मनि दुखुनि हांमा, बाक्सानि रातुल बर'नि दाजाब दानख', क'क्राझारनि बिजयसिं बसुमतारीनि सिमां, अबिनाश बसुमतारीनि इसोर आरो खातारि जौतिनि दादुरा सैमा खन्थाइया सेबखांजादों आरो सुबुंस्रि लाहारीनि रिंसारखौ नेवसिनायनि इयुना मा सुंद' सल'आबो सेबखांजादों।